मबाइलबो लानानै थांदों, ओमफ्रायो गावनि गंसे कुकारखौबो लानानै थांदों, ओमफ्राय गावनि माखासे ब्लेंकेटफोर बायनाय दंमोन बेखौबो लानानै थांदों। ओमफ्राय जोंनिफ्रायथ' रायजोफोरनिफ्राय जेबो नङा आरो जेनेबा रिस्कखौ गावनो लाखागोनबा फट' हिरिफोरखौहाय गाव हरजोबनो नागिरदोंमोन आरो ना। ओमफ्राय रायजोआवबो लिरखाबाय नै बेबायदि आरोबाव पुनर खालामबावोबा बेखौ माने एबार मोनबोबा मोजां सावरायनाय जाखागोन आरो ना रायजोफ्राबो। खनले जाखाथारबायलै मानसियानो आवगोलबो हारसा हौवाजों खारखांखाबाय बियो। हायोबा नोंसोर सर्ट खालामबानो जाबाय। बे माबा ब्लेंकेट फानबायग्रा गैया होमबा बाइकआव लानानै बिजों जाखांथारखाबाय सिगांबो। हेल'। बेंज्लाय नार्जारिमोन नामा? औ। आदसा ओमफ्राय नोंथाङा दा अबाव थायो? बेंगलराव। बेंगलराव ना? आदसा ओमफ्राय आंना न'खराव मोनसे घटना जानानै दंमोनलै। मा घटनाब्रा? माने आंना हिनजाव दङमोन नालाय। ओमफ्राय दा बियो खारदोंमोन। दा बबाव खारना दङ दाहालागि आङो सप्तासे जाबाय मिडियायाव होथ'नाय जायाखै। ओमफ्राय दा आङो नोंथाङा मा साजेसन हरो आं बेखौ नोंथांनो जनायहरग्रोनाय जादों आरो ना। जोंलाय माथो बुंनांगौ बिदिखौलाय। ओमफ्राय नोंथाङा एसे साजेसन हरनो हागोन नामा? आं जेबो बुंनो रोङालै बिदिखौ। आदसा माने आङो नोंथांनि भिडिअखौ नायबाय थायो नालाय। ओमफ्रायो नोंथाङासो एसे साजेसन हरनो हागोन नामा सानदों आङो। आं हाया बिदिखौ जेबो। ओमफ्राय नोंथाङा भिडिअ होनानै होनो हागोन नामा? होनानै होनो हालाबायनाय नङा गोदाव सोराव। आङो प्रुफखौ नोंथांनो हरजोबनोसै माखासे प्रुफफोरखौ। प्रुफफोर हरलाबो हानाय नङा नामा? माने आङो माखासे गामिनि लिडारफोरजोंबो रायज्लायखानाय जाबाय नालाय। ओमफ्राय होनोबा होनो हागोन दे जेबो नङा जुदि फैथाराबालाय होननानै दाख्लैनिफ्रायनो नेबाय दा सप्तासे लागै जानानै थांबाय नै ओमफ्राय दासिमावबो महर मोखां नुवा आरोना। मानसिया ओमफ्रायो गावनि भटार कार्ड बायदिसिना लानानै थांजोबनाय जादों आरो। ओमफ्राय दा आङो नोंथांखौ एसे इउटुबाव बानायनानै होजानो लुबैदोंमोन। दस्रानो हरदो नामा? आदसा होमबा नोंथाङा सोलाबनाय नङा नामा? होलाबायनो बायोलै बिदिखौ। प्लिज अननानै ब्रादारा होनानै होदोब्रा। दस्रा गोबां इउटुबारफोर दंना कन्टेक्ट खालामबानो जाबाय बिसोरखौ। जेन'बा सोर इउटुबारफ्रा होनाय जायो? आंथ' बारा मोनथिलाय लाङालै। जायनाव नुयो बेफोरबायदि भिडिअखौ नुबाय थायो बिसिनाव नङाबा आरो खौरां बिजोंफ्राव होब्लानो जाबाय ना। खौरां बिजोंनि नाम्बारथ' गैयामोनलै ब्रादार आंनाव। ओमफ्राय बै मा होनो बे SK बड' ब्लगआ बेना न'आ बबेयावब्रा मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो? आं मिथिलालै बेखौ। आदसा अननानै होदोब्रा ब्रादार। खम्बल सिन्थेल लाना खारथारदोंलै खारनायाबो। मा? ब्लेंकेटखौ मानि लाना खारदोंब्रा ओमफ्राय गावनि डकुमेन्टस ओमफ्राय गाव बायनाय कुकार बेखौ मानि लाना खारदों। दा आंहा हालाय हाफाय दा नागिरबाबो मोना। दा मा खालामनांगौ जाखो नंदों आङो। हाब एसे अननानै होनानै होदोब्रा ब्रादार। आं हानाय नङालै बिदिखौ गोदाव सोराव प्रुफ मोनब्लाबो गोदाव सोराव बिदिखौ होजालाबायालै उनावहाय होनानै स'ल' फावसायफिनो। बिदि नङा नों गावबुराजों रायज्लायबानो जाबाय नै ब्रादार। नों गावबुराजों रायज्लायलायनो। गावबुरालाय? हेल'। हेल'। औलै फंबाय नै बेना माबा हिनजावा दाख्लैनो माबा एसे गोबावसै खारनानै ओमफ्राय बेनानो। हा? बेनानो राजेन बसुमतारी होनोना बेनि नामखौ। ओमफ्राय उन्दै गथ' दङ ओमफ्राय हिनजावा दाख्लैनो खारदोंनो एसे गोबावसै आरोना।
ओमफ्राय दाख्लैबो रायजोफोरजों सावरायखांखाबाय। ओमफ्राय मथा मथि हौवाखौ बारा थिग मोनाखै आरोना। ओमफ्राय बे हौवाया बे टाइमावनो गोमाफानाय जादों। ओमफ्राय सिगांबो बिसोरखौहाय बुजायखाबाय। ओमफ्राय आरोबाव ससेल' खारनानै फैफिनदों आरो बिसोरो। ओमफ्राय दा नै थिग बेबायदिनो खारनाय जाफिनबावबाय आरो बिसोरो। बे रायलायनायनि हौवा हिनजाव ना? बे रायलाय हरनाय राजेननि माबा हिनजाव। बे रायलाय हरनायनि? ओमफ्राय दा नै जोंखौहाय जोंथ' ओरैनो रायजो हिसाबै रायज्लायबायमोन रायज्लायनाया। ओमफ्राय दा गावनो बुंबाय नालाय। ओमफ्राय न'आवबो बारा अबस्था गैया नालाय। ओमफ्राय नागिरला नागिरलि खालामनोबो ओमफ्राय रायजोनोबो खबर होबाय। ओमफ्राय दा होनोबा होबानो जाबाय होननानै जोंबो रायजो हिसाबै थिनबाय आरो जेनेबा। नों हायोब्ला होनानै होलाय। गुबुननो हरदो नामा हायोला, आं आखायाव लालै बिदिखौ। माने जों नै सावरायबायमोन आरोना। ओमफ्राय दा नों हानाय हायै नोंनि माबा जाहैबाय फंबाय। ओमफ्राय दा गावबो थिननाय हिसाबै जोंबो रायलाय हरदोंमोन आरो। बेखायनो गाव दा होबाय नालाय बेजोंनो ससे थांफादों। ओमफ्राय माबाया गामिनि सासे नुबायना, बेबो साखाथिनि जाखायोमोन। आं हानाय नङालै आदैमोन, होबानो जाबाय। गुबुनाव हरदो। बिदि नङाब्रा, अनलायलायदोब्रा बर'जों बर'। जेनेबा जोंनिफ्रायथ' जेबो माबा गैखाथारखाया। फट'खौ मानो हा? थारमाने नोंहा आरो ओरै बिदिसिआव थाबाय थायो नालाय। ओमफ्राय दाथ' जोंना गोबाङानो बिदिसिआव लानानै खारो नालाय। दा बेखायनो नोंखौहाय माने बिनो हरबा मोजांसिन जागोन होननानै बुंबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय नोंखौथ' आरो सानफ्रोमबो बिटिसिआव थाबाय थानाय नुयो। ओमफ्राय ओरैनो लोगो दिगि नोंहा बांसिन थायो नालाय बिटिसिआव थानाय हिसाबै। दा बे हिसाबैनो माने नोंनोहाय भिडिअ बानायनो हरबा मोजांसिन जागोन होनदोंमोन आरो बियो। दा ओरैनोथ' जोंहा रायजोआवहाय रायज्लायखानायखा नालाय। दा जेबो उसुबिदा गैया आरो, नों होनोबा होनो हागोन। दा ओरैनो रायजो हिसाबै रायजोनिफ्रायबो जेबो उसुबिदा गैखाया। ओमफ्राय गावहाबो होनो थिनखानाय नालाय। दा बेनो आरो। ओमफ्राय जेनेबा बे हौवाखौथ' जोङो फिक्स मोनाखै नालाय। ओमफ्राय दा जेनेबा बे हिनजावखौ गोमादों होननानै होनो हागोन आरोना। ओमफ्राय बे माबाखौथ' हौवाखौथ' ओरैनो सन्देहसो खालामनाय जादों नालाय। दा ओरैनो बे हौवाखौ होफाजानाय नङा आरो जेनेबा।